दिनैनिफ्राय नोंसोर सानैबो बिसि फिसाय जाबाय। मा? दिनैनिफ्राय जोंफोर सानैबो बिसि फिसाय जाबाय? औ। सनसबितनिसो हिनजाव जाबाय होनबा? सनसबितजोंसो हाबा जामारबाय होनबा? सनसबित नों आंखौ मानो हाबा खालामखो? आंहा दा जिउआ मा जागोन? 300 फैसानि थाखाय नों आंखौ बेफोरबायदि खालामबाय सनसबित। आं 300 नङा 500 दिहुनना होगोन होनना बुंदोंमोन ना। आंखौ मानो हाबा खालामखो नोङो सनसबित? मा मोनगोन नोङो? नों सानदों नामा आंनिफ्राय अननाय मोनगोन होननानै? नों सानदों नामा नोंखौ आं लासै लासैनो मोजां मोनलांग्रा जागोन होननानै? सिथा नों लाफाथि, नोङो आंनि हिनजावसो मिन्थिबाय। हिनजाव नालाय हिनजाव बायदि था। नों मा आंखौ हाबा खालामनो हानायखाय आंखौ सैमा बायदि सानना लाबाय ना मायो? आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, आं नोंजों मालाबाबो सुखि संसारै जानो हानाय नङा। गुबुन सेंग्राफोरजों खारसनलांगोन आं नोंजों, थेवब्लाबो आं संसार जाबाय थानो हाया मिथिबाय? आइया, हामा बेफोरबायदि बुंनो। नोंसोरखौ आं जुलियानो खालामना होथारबाय। हामा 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 बेफोरबायदि साननो हामा दे। सासेजोंल' रायजो जानांगौ। हाबाया खेबनै खेबथाम जाग्रा नङा। हाबाखौ खेबसेल' जानांगौ। खेबसेल' हाबा जानो मोनो। ओइ बोराय, नों फिसाला आंखौ जबरदस्ति हाबा खालामना होनानै खोब गियाननि बाथ्रा फोरोंनो फैदों। जुदि मोजां मानसिबा मानो आंखौ जबरदस्ति हाबा खालामना होनाय? नोंलाय मिथिखादोआनो माथो आं सनसबितजों हाबा जानो गोसो गैयामोन होननानै। जबरदस्तिसो आंखौ हाबा खालामनो लाबोदों होननानै। थेवब्लाबो मानो नों आंखौ हाबा खालामना होखो? आंखौ गियाननि बाथ्रा फोरोंनाङा नोङो बोराय। गावखौनो बिराद भगबान बायदि सानना लायो नामाय नोंलाय बोराय कापा? भगबानानो होनजायो आरोलै जोंफोरखौलाय। नों बोराय साला बोराय कापा। इयाव आंखौ जबरदस्ति हाबा खालामना होनानै बिराद मोजां खामानि मावनाय रखम मोनदों नामा नोंलाय? हाव, आंनि खामानियानो जाबाय हाबा खालामना होनाय। हाबा खालामना होनांगौ होनबाय नालाय होबाय आरो। थेवब्लाबो आंथ' राजि गैयामोन ना। राजि दं गैया बेफोरखौ आंलाय मा मोनथिगौ। जिखि जाया हाबा खालामना होनांगौ, खालामना होबाय आरो। बास, ओइ थांसै आं फिसाफोर। सनसबित साला, नोंखौ आं मालाबाबो गावनि हौवा गनायना लानो हाया नङा। गनायबाबो गनायाबाबो हाबायानो जाबाय। फना खालामदो न'आव हाबा जाबाय होननानै। दिनै हरसेखौ अबावबा हानिमुन मानायनानै गाबोन न'आव थांखानोसै। नोंफामुन जेनेबा आं नोंजों हानिमुनाव थांगोन। आं साब्बाया आंथ' नोंजों दांजायाबो मिथिबाय। नों जुदि आंखौ दाङो ना, आं नोंनि आसिखौनो गेद्दा खालामना दोनजोबगोन। मा गेद्दाल', नों जुदि आंखौ दांनाङा होननायावबो जुदि जबरदस्ति दांनो फैयोना, नोंनि आथिं आखाइ दानस'जोबना दोनगोन आं। बाजै, आयु हामालै हामा। गावनि हौवाखौ बेफोरबायदि दानस'नायनि बाथ्रा बुंनो हामा बाजै दै। हाबायानो जाबाय नोङो। ओइ सिथा नोङो दाउ खिस्लिं मोखां, आंखौ बेयाव जेबो माथो होनाङा नोङो। ओइ सनसबित, जिखिजाया आंखौ न'आव दोनहैदो। न'आव दोनहैदो। नोंनिया बोथ्लाया फुरा जाबायना दानिया। आंखौ न'आव दोनहैदो। आफाथि, आं नोंखौ न'आव दोनहैफिननो थाखाय हाबा खालामाखै। थैजासिम संसार जालायगोन होननासो नोंखौ हाबा खालामदों मिथिबाय। जेखि जाया सिगांफोर जालांबाय। दानियाबा जोंफोरो सुखि संसार मोजाङै जालांनोसै दे, आलो गोजोनै। सनसबित, आं नोंजों संसार जानो हाया माथो। लाखार बाखारनो मुगै सुगै गोबोरखि मोखांखां। धोनिबाबो बेलेगमोनलै, धोनिबाबो बेलेग बाथ्रामोन। नोंसा माइरंआनो थाया ओंखाम जानोनो, आंखौ नोङो हाबा खालामनो फैदों जालारि। आं नोंसिनि बायदि ओंखाम रानै रानै थाबाय थानो। खामानि मावगोनब्रा, फैसा खामायगोन आंबो। नय आरो आं ओरैनोबाबो ओंखाम गोजा जानो हाया मिथिबाय। नोंसोरथ' सानथाम सानब्रैजोंसो बोथिसे ओंखाम मोनजायोलै। बेबो ओंखाम गोजा, संख्रि बानलुबोसो थाबावाखोना। आरोथ' माइरंआबोथ' न'नि नंखाया। बै परिमल मोनामब्रुब्रु फक्सा फुख्रा मोनामनाय बेखौसो जायो नोंसोरो। आफाथै, नोंखौ बेनि थाखायनोथ' हाबा खालामदों आं। नोङो साला जोंहाखौ एसेबां गोरिब होननानै मुगैयो आरो आंखौ साइस गैया होननानै एसेबां मुगैयो।
नोंखौ आं थैनायालागै नागारखाया नों सोरबा हौवाजों खारसनलांबाबो आं नोंखौ नागिरबाबो आंजोंनो लाबोफिनगोन नायबाय था मानो बेफोरबायदि नों सनसबेन आंनो हेन्डसाम सेंग्रासो नांगौलै आरो धोनि नों बायदिखौ नाङामोन नों माने बुजिया नुदोना बुद्रां आरो राखेब नुवाखै माबायसै नोंसानि बाजैया ओइ हगारलै आंखौ न'आव थांनो नोङो न'आव थांनो ओइ बुद्रां आंनिया माबाया अबाव थांखोलाय साकुआ अबाव थांखो आंजों मोजाङै थानोबाथा आंजों मोजाङै संसार जानोबा जा नोङो नङाबा नोंनि सालायखौ दानो हास'ना दोनगोन आं सालाय नों जुदि बांद्राय बेफोरबायदि बखिबाय थायोना नोंनि आथिं फारसे आखाइ फारसे दानस'ना दोनगोन आं नायगोन आंबो सोर मोजां हेन्डसाम धोनि हौवाया लाङो नोंखौ बेखायनो सिरि आंजोंनो सुखि संसारै रायजो जालांदो नोङो मोजाङै अननानै बुंदों बाथ्रा मानिना थाबा आं नोंखौ अनगोन आं खामानिबो मावगोन जुदि आंनि बाथ्रा मानिया जुदि आंखौ रायबावोना नोंनि आथिं फारसे आखाइ फारसे दानस'ना दोनगोन ओमफ्राय सालायखौबो दानस'ना दोनगोन आं केला बुं सिरि थागोन ना थायानो बुं बाजै गाबो नामाब्रा गाबा मोजां जागोन दे नोंनि संसारा जोबोद मोजां जागोन आं बुंदोंना बान्दर नोंखौ आं सिरि थानो होदों माथो आंनि जायगायाव थाबासो मोनथिगौमोन नोङो सैमा मोखां बुद्रां जिखिजाया गारिखौ लायना फैदो थांसै ओमफ्रायथ' आदा नोंसोर दिनै न'आव थाङाखैना अबाव थागोन जायगा दङ र' थानाय रुम लानाय दंखायो नोङो दा आंनि बिसि जाबाय आरो आं नोंनि फिसाय जाबाय आं नोंखौ जा खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो मिथिबाय आरो आं दहाय मा बुंदोंमोन गोसोआव दंना गैया चुपचाप था मिथिबायना थांदो बुद्रां मा नायबाय थाखो गारिया लायदो थां थांनोसै ओंखाम उखैबाय जागोन दे आदा भगबान एसे दानियाबा मा जाबावगोन आं सनसबिजों रुमाव थानांगोन आयौ इसुबैनो आं बेजोंलाय बोरै दांजानांगौ जाखो आयै सनसबि दादाया लाफाथिखौसो हाबा खालामबायनो मा लाफाथिखौसो हाबा खालामबाय भगबान आयै बिसोर सानैबो गोसथोखुमालायना दङमोन खोना भगबान इसोर मा खोनानो मोनखो आङो हाबा खालामदों बे लाफाथिखौसो हाबा खालामनो मोनबाय होमबा आं बारा थिग मोनालै बे लाफाथिखौ थंगालिनो औलै आयै आदायाबो मा आं सानाखैमोनलै आदायादि लाफाथिखौ गोसथोखुमाना दंमोन होननानै आरो बे लाफाथियाबो मा नुनानै सनसबिजों हाबा जाखो बे फाग्लिया जोंहानि न'खरनि हालोदफोरखौलाय मिथिखागौआनो माथो बेलाय बेनोथ'लै आयै आंबो आसुरित मोनदों दे माथो खालामबावनो आरो हाबायानो खालामबायबा दा जानायासो बोरै जागोन साब्रै बे सनसबिनियाबो इसेबो साननाय गैया न'आव माइरंआनो गैयालै गाबोन जाबानो जोबसिगोन माखौथ' एसेबां खांनो हाबा जाखो दिनै फाग्ला फाग्लि सानैया लाफाथिखौलाय बिमा बिफाया जोंहानाव दोनगोन ना लांफिनगोनसो खोनाहाय बेनोथ' मादि जागोन आं हमनोनो हाला दे साननानै गोसो मोननाय बे लाफाथिया आदा फन हरदों हेलौ अब्लि जोंफोर दिनै थांथ'ला दे गाबोन थांसिगोन न'आव आबा मा नों लाफाथिखौसो हाबा खालामदों होमबा औ बे लाफाथिखौसो हाबा खालामनो मोनबाय होमबा नोङो औ आयै जिखिजाया दा जोंफोर हाबा जाबायानो दा जेबो बुंथ'नांला नोंसोरो मिथिबाय गाबोन जोंफोर न'आव थांगासिनो दे दोनथ' जोंफोर दिनै थांनो हानाय नंला गाबोन थांसै दे नोंबो ओंखाम जानोनो माइरं गैया हाबा खालामनो फैयो नोंबो आदा बे माइरंआलाय मा आङो खामायगोन फैसा खामायगोन आं दे दोनथ' दा बुजियालै आयै बिसोरो बुजायबाबो आङो बिराद टेनसनसो जाबायलै आइ
मादि जागोन बिसोरनि संसारा आरो बे सनसुबिदा खामानिखौनो मावा मा खालामना जाहोनो नागिरदों बियो हिनजावखौ आरो लाफाथि बिमा बिफाया लाफाथिखौ बेफोरबायदि रानना थानायखौ नायबाय थागोन आरो बिसोरथ' फुरा लांखागोन बिसोरो बेथो लांखागोन फिसाजोखौ लांनानै गुबुनजों हाबा हरगोन दा मा मोनथिगौ लाङो लाङा आदायाबो बेनिखायनो एसे बुजिनांगौना ओरैनोबा बिसोरो जोंहाखौ सैखाया गोरिब होननाबोसो मुगैबावो जोंफोरखौ दाथ' बिसोरो बेसेबा जोंनासो दंखायो खोना मोनथिला दे आरो मादि जाबावगोन आं हमनोनो हालालै आइ आयै दालाय माथो खालामबावनो आरो हाबायानो जाबायनो नों बेफोरखौ सानबाय थानाङा मावगोन खोना दे खामानि मावसिगोन खोना हिनजाव मोनबालाय एसेबाबो सोलायखायो बुजिनो हानाय जालांगोन खोना दे नों बारा टेनसन लानाङा आयै खामानि मावबाथाय टेनसन गैयालै आयै मोनजायो थेवब्लाबो आंनि सायावनो जाबाय थायो खामानिखौनो मावा बादुलाथार मावगोन नालै मावगोन दे दा हाबा खालामबायना मावगोन खोना नों बारा टेनसन लानाङा फिस्थ'आ साला गुन्दामारिया खोब आंनि खाथियाव जलायदों मुगै सुगैनो बालर बै सानखालि आं 300 फैसाखौ होनाय मोनबा सनसुबिदाखौ हाबाखौनो खालामनाय नङामोन खोना खोबसो नोंथांमोनाबो आंखौ सनसुबिदा हाबा खालामनायखाय जोबोद मोजां मोनदों आरोना मिथिखागौ आङो मानोना नोंसोर आंखौ सैया नोंथांमोना सोर मोजां मोनमारदों सनसुबिदा आंखौ हाबा खालामनायनि थाखाय नोंथांमोना माबा लाइक मोनसे हरबानो जाबाय आरोहाय सोर खुसि मोनदों आंखौ सनसुबिदा हाबा खालामनायनि लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरोहाय लाफाथि दे न'आव फन खालामहरदो जोंफोर हाबा जाबाय होननानै बाल खालाम दहाय बुंनायखौ गोसोआव दंना गैया नोंनाबा खालि सालाय दानस'गोन आथिं दानस'गोन आखाइ दानस'गोन बेनोल'थार होनबा मोजाङै बुंबा मानो मानिया अननानै बुंनायाव मानिनांगौ ना बार बै खोथाखौनो नोंनो गोसोखांफिन होननांगौ नामा फना खालामदो हाबा जाबाय होननानै आरो लाफाथि जोंफोर सानैनि फट'खौ हरबानो जाबाय हरगोन ना हरा हरगोन दे हेलौ पुसुकु मा खालामदों पुसुकु जोंनि खालामनायखौलाय नोंलाय मानो नांगौ हा नोंलाय मा खालामनो थांदों हा नों साला सनसुबिदजोंसो हाबा जानो थांदों बेनिखायनो नों आंखौ लांफायासै मा नुनानै सनसुबिदजों थांखो नोंलाय फाग्लि जाबाय नामा नोंखौ आइया लिंहरगासिनो फैनोबा फै आइया गाबगासिनो आरो गाबाखैल' नोंखौ ओरैबायदि रागा जोंना दङना आइया नोंखौथ' फैबाथाय आखाइ आथिं सिफायखागोन हारा सारा गासिबो सिफायजोबखागोन हाराबो सिफायगोन मालाबाथ' फैनोबा फै माबा एसे बुजिलाय पुसुकु माबा आं हाबा जाबाय मा नोङो हाबा जामारबाय सनसुबिदजों आयौ नों मानसिया फाग्लि जामारबायलै आं फाग्लियानो जाबाय दे आं सनसुबिदनि थाखाय फाग्लि जाबाय आइनोबो खिन्था आं हाबा जाबाय होननानै नोंखौना हाबा जाबायबा नोङो न'आव फैखानांखालाबो साला आइया एसेबां मोजाङै नोंखौ लिंहरबाय थादोंमोन नों फैमारासै नों हाबासो जामारबाय सनसुबिद सिखावजोंना आरो नोंलाय माथो मानसिफोरखौ बासिसियोलै नाथाय बे सनसुबिदखौ नोङो मा नुनानै गोसोथोमारनाय साइज गैया फाइज गैया महर गोनांबाबो बेलेग बाथ्रामोनलै नङा नों गावगायानो एसेबां बासियो मानसिफोरखौ नाथाय नों सनसुबिदजों बोरै हाबा जानो हाखो आं आजिखालि महरखौ नायलालै पुसुकु मिथिगौ ना नों फन हरनांला दिननिफ्राय नों बावलांदों जोंफोरखौ बावलांदों ओमफ्राय सनसुबिदजोंनो मोजाङै संसार जादो मिथिबाय नों न'आव फैनोबो नांला आरो जोंखौबो बावलांजोबदो नोंजों जेबो सोमोन्दो गैला दिननिफ्राय जोंहा पुसुकु नोंसोर आंखौ गोरोन्थि बुजिदोंलै मा गोरोन्थि बुजिदों जोंफोर हा मा गोरोन्थि बुजिदों जोंलाय नंगौखौसो बुंदों मा नुनानै सनसुबिदखौ नोङो हाबा जाबाय फारसेथिं न'आव जेबोआनो गैया बिसा ओंखामखौनो मोजाङै मोनजाया फारसेथिं आरो महरबो गैया आरो सिखावबो आरो गामिनिबो मा नुनानै दे नों बेजों हाबा जाबाय आसुरित दे आब' नोंबो नङालै नोंसोरो बुजियाखै मानो एसे बुजि आं मा बुंबावनो आं नोंसोर बुजियाखै
बुजियाखै नों बुजिनायमोन मा सनसबिजों हाबा जानाय नङामोन दिनैफ्राय फनबो हरनांला आरो जोंफोरखौ बावलांजोबदों फट' हरदों दे जोंफोरनि नाय साब्बाय आङो आयै खोनादोंना आब'आ हाबा जाबायनो सनसबिजों माया सनसबिजों हाबा जामारबाय औलै आयै हाबा जामारबायनो इसोर बे फाग्लिया मा मोनमारदों हौवा मोनमारासै बियो सनसबिजोंनो हाबा जामारबाय गोसाय मा खालामबावनो आङो रावनोबो मोखां दिन्थिनो हानाय नंला आङो बे पापिया साला सनसबिजों हाबा जामारबाय एसेबां बुजायबाय आङो लिंहरफिनबाय न'आव नाथाय बियो फैफिनासै थाथो दे थाथो जाथों दे बेजोंनो रायजो जाथोंसै नाथाय बेजों जेबो सोमोन्दो गैला जोंहा बिखौ आं न'आवबो फैनो होला बिनि मोखाङानो नायला आङो बिखौ नुबाथ' आङो बुथारगोनसो बिमाबाबो एबारनिफ्राय फन हरबाबो रिसिभ खालामनांला बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैला नोंखौबो नायगोन आं जुदि बेजों सोमोन्दो लाखियोबा बिनि फन हरनायफोरखौ नों जुदि रिसिभ खालामोबा नायबाय था नोंबो पुचुखौ बे फाग्लिया साला सैमा गथ'आ मानो बे सनसबिजों हाबा जामारखो इसोर बे बाथ्राखौ खोनानानै सिगां आं मानो थैयासै बे फाग्लिनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैयालै आयै बुजायबाबो लाखाया मानसियानो बुजि मोनखाया थेवब्लाबो फिसाजो नालाय दुखु मोनोलै पापि गथ'आ साला हौवा मोनासै बियो माथो बुंबावनो आरो आयै जाबाय आरो माथो बुंबावनो हाबायानो जाबायनो फट'बो हरदों फट' नायनो नामा आं साब्बाय आं फट' थैथो बियो थैयो थाङो जेबो थाल लाला आङो पापि गथ'खौ आं न'आव फैनो होखाला आगान मोनसेबो होनो हानाय नङा बियो फैबानोखि आथिंखौ बुफ्लेखागोन आं बे आब'आ आइखौ सोगाब मारबायलै नंमारगौ दे बियो मानसिया एसेबां मानसि बासिमोन नाथाय सनसबिखौ बोरै फसायनानै बोरै गोसथोनानै हाबा जालायखो आसरित मोनबाय आं बेनिखायनोथ' सनसबिदा खेबसे नागिरफैदोंमोन आब'खौ दासो गोसोआव फैबाय आंनिया माने बिसोरो सिरि गोसथोमोना दंखायोमोन थेवब्लाबो सनसबिजों हाबा जानायखौ आंबो एसेबां मोजां मोनासैलै आब'खौ अमलां फन हरबाबो रिसिभ खालामला दिनैनिफ्राय बिब' सानला आं बिखौ आइ किसमिस मा एसेबां उन्दुनो हायो नोङो ओमफ्राय हराव जोंफोरखौ डिस्टार्ब होयो दे उन्दुदों दे फोजानाङा थाथो ओइ बिबारि सनसबिद आरो लाफाथिया हाबा जाबाय मा सनसबिद आरो लाफाथिया हाबा जाबाय नङा खोना नों थगायदों न' आब' थगायाखै बिबारि नंगौबा साबिता नंमारगौनो जांग्रावा खिन्थादों आंनो दानि इसोर बे लाफाथियालाय माथो असाय सेंग्राफोरखौ जोबोद बासियोमोनलै बे सनसबिदालाय माथो साइसआनो गैया बोरै हाबा जाखो बिलाय फारसेथिं आरो सिखावबो मोनथियाहाय बिसोरनि बाथ्राखौलाय मा बुंबावनो नंमारगौ दे बे लाफाथिया सेंग्रा साइस गैयिफोरखौ जोबोद बासिसोयोमोन बे सनसबिदालाय माथो साइसआनो गैया बोरै गोसथोनानै हाबा जाखो बिलाय आंबोथ' बेखौनो सानदों लाफाथिया जि मानसि बासिखायोमोन आसरितसो भगबान सनसबिदा आरो लाफाथिया हाबा जाबाय बेथ' लाफाथिखौ खम रागा जोंदों दा बिमाया न'आव आगोनखौनो होनाय नंला खोनालै बे लाफाथिनिया फाब नांदोंलै फाब बेनिखायनो सनसबिद बायदि सिखाव हौवा मोनदों बियो मोजां हौवा मोनासै आबो फाब नांदों बिनिया नोंनिफ्राय 30,000 फैसा थगायनानै मबाइल बायदोंना बियो बेनिखायनो फाब नांमारदों बिनिया नंगौबो खोना भगवानफोरा नायबाय थायोना सानिफ्राय बेनिखायनो हौवा मोजां मोनमारासै बियो आरो सनसबिदालाय माथो जेबोखौनो मावा बिमानि सायावसो जाबाय थायो माबोरैदि जाहोगोन बियो हिनजावखौ बेनोथ' आं दा लाफाथिखौ नुबा जोबोद मिनिनो ओंखारगोनलै सनसबिदजों ज' नुबा आंबो मिनिनो ओंखारगोन बिसोरखौ आंबो माथो बेलाय सनसबिदखौ इसेबो सैयासो बुंबाय थायोमोनलै सिगाङो सनसबिदालाय ओरैनोबाबो बेखौ नांगौ होनना बुंखायोमोननो सिगांनिफ्रायनो खिन्थु बे लाफाथियालाय माथो इसेबो सैयामोनलै उनाव बोरै गोसथोलांखो बिसोरो सनसबिदखौ जि रायोमोन न' गोबोरखि मोखां मायबा मोखां बान्दर मोखां मोख्रा मोखां होननानै बुंफ्लायोसोमोन खोनालै बियो सिरि गोसथोखोमाबाय थायोमोन खोना मोनथियाथ'
बुंबावनो मानसियानो माबा एसे क्रेक गोनां बायदिसोलै मानसिखौनो हमनो हाया आङो फाग्लि रोखोमसो आंनि 30,000 फैसाखौ थगायना साला बियो 30,000 फैसाखौलाय अबाव मोनफिनोलै नोङो होखानाय नंखाला हौवायाबोथ' बेनो अबाव होनो बिलाय लायाखै होननानै थगायदों बिमामोननि सिगाङावबो बिमामोनाबो आंखौसो उल्था बिमाखौबो रागासो जोंना दङ आङो बेनिखायनो नुबाबो माथो होला आं आजिखालि होनाङायानो होआलायाबो होला आङो सिगां एसेबां मोजाङै आनै आनै होननानै सनमान खालामोमोन आं नाथाय दा आङो माथो होला नुबाबो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोनाथ' सनसिबित आरो लाफाथिखौ हाबा जाजानो लुबैदोंमोन ना ओमफ्राय नै दिनै हाबाबो जाबाय बिसोरखौ हाबा होनायनि थाखाय मोनसे लाइक कमेन्ट हरदो लोगोफोर जाय जायबा लाफाथि आरो सनसबितखौ हाबा जानायनि थाखाय मोजां मोनदों लाइक कमेन्ट हरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दुर्गा फुजाबो सफैबाय आं भिडिअखौ हगारबाय थानो सम मोननाय नङा खोना दे बिदिनो सम मोनबा हगारगोन आरो ना गुसुङैबाबो खिन्थु सानफ्रोमबो हगारबाय थानो सम मोननाय नंला मानो होनबा आंबो फुजा नायनो थांगोन नालाय आरो फुजायाव भिडिअ बानायनो एसेबो इन्टारेस्टआनो जाया आरोना इन्टारेस्टआ बेलेगथिंजायसो थायो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जाय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ